गाखोबोनायाव बेलेग लामाजों गाखोबोबाय दा ओंखारलांनाय माबा एन्जर गुदुं बायदिजोंसो ओंखारलांसै होमबा। हेल' एभ्रिवान गुड मर्निं गिबियावनो कमिटिनि भिडिअ चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय। लोगोसे जों दिनै थांनो नागिरदों दारागाव बेरायनो, दारागाव पिकनिक स्पटआव। बिराद इन्टारेस्टिं जानो गोनां दिनैनि भिडिअआ। नोंथांमोना भिडिअखौ दानालासिनो जोबजासिम नायलांगोन होननानै आं मिजिंथिबाय आरो जों दा थांनोसै दारागाव। थौदो बिदिब्ला। बिराद मोजां लामा इयो मानखो बरिया। जोंना माने फांग्रिखुसि एरियायावसो नालाय, बेनिखायनो जों दा बिनिफ्राय दारागाव मोनखोबाय। ओरैजे थांनो नागिरदोंमोन, लामाया गाज्रिथार होनदों। दा जों बेजों थांसै, माखासे थांग्रोबाय ओजों हाग्राबारिलै बिराद, लामायाथ' बिराद मोजां। मानखो बेसेबांबा गोबाव जाबायमोन दारागाव फैया, दिनै फैबाय। गाखोनोसै, गाखोबाय दारागाव। लांदां फोथारथार माथो, लागाव गय बागान खालामजोब्बाय माथो। बा लामाया बिराद मोजां जाबाय माथो, ब्लक जालायबावबायसो। केमेरा लाय न' SSB केम्प, दारागावनि SSB केम्पआ बिराद साफा जाना दं माथो। बाब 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 बाब, दावख्लायनाय मोनबाय। नै माथो बन्द' खालामखोनोलाय, थाव खरसा जायो नामाने। क्लासखौ हगारना होब्रा गियार जागोन। जोंना गारिखौनो बन्द' खालामबायलै, नै फाग्लाथार। लासै लासै थांबाय थानोसै। माथो दैयानो गैयालाय दारागाव दुगैनो फैनायालाय, दारागाव दैमालायनो। नो ड्रन जन, माने मा नो ड्रन जन लिरखो बेयावलाय? माथो दारागाव दुगैनो फैनो होननाया दैयानो गैया माथो। बा बिराद साफालै। हाय हाय हाय, बिदि खालामजोब्बाय। बोसोरनैयावनो माथो गोबां चेन्ज जाना दंखोमायोलाय। बिराद बिपद दं बे लामायाव, बिराद दावख्लायनाय। मोजाङै सलायाबा माबायो जामगोन, नै बिराद गोजौखा दिनै। हाजो सेर सेर बियो, बे बिराद समायना हाजो, बिनि सेरजोंनो ओरैजाय जिरायग्राबो बानायदों माथो। नैबे जाहैबाय जिरायसालि। बे बर'नि जायगा ना हारसानि जायगाब्रा, हारसानिनो बियो। आं हले जोङो दै। नैबे जाहैबाय सुइस गेट, जोंनि दै लांग्रा। दाथ' जों रां, हाथाइसालियाबो हाबावो माथो, निखासि बाजाराबो हाला, मुसुलपुर बाजाराबो हाला। बा दखानफ्रा माननांगोनलै खिन्थु, लारि लारि दखान। मानसिफोर दानो फैथ'आ। हाब जोंहानि मादै हटेलाबो दंफैयो माथो इयाव। बोहैथि हटेल। हाथाइसालि बायदि जादों माथो दे। दे फाइनालि दारागाव पिकनिक स्पट मोनफैमारबाय जोंहा दा। ओमफ्राय जायगाखौ फैनानै बिराद साफा नुबाय, माने हाथाइसालि बायदि जाना दंजोबो। आंबो बोसोरनि उनावसो फैदों नालाय, सिगां माने बेबायदि नङामोन, माने बे जायगाया बेबायदि न'आ लारि लारि गैयामोन, हाथाइसालि बायदि नङामोन। माने दा निखासि टाउन, मुसुलपुर टाउनाबो हास्लाबबावलासो बेजों। ओरैबायदि समायना जानानै दङ, माने आं दिनै फैनानै गावखौनो गाव गोमोनाय मोनदों आरो गोजोननाय मोनदों फैनानै। जेनेबा ओरैजाय न' लुजोब्बाय, सिगां माने बेफोरबायदि गैयामोन, माने बोसोरनैयाव बेबायदि डेभेलप जादों होननानै आं माब्लाबाबो सानाखैमोन आरो सिमाङावबो नुवाखैमोन आं। आरो आं दिनै बे दारागाव पिकनिक स्पटआव मोनफैगोन आं बेखौ सानाखैमोनबो। दा जोङो ओरैजाय दंबावो, ओरैजाय माखासे दंबावो बेरायनोसै। नोंथांमोनाबो मालाबाफोर फैनानै नायफैदो, दारागाव पिकनिक स्पटनि इन्जयखौ लाफैदो, गोजोनै दुगैनानै थांफैदो स्रायनो। सब बे गोजौआव गाखोनायनोसै, आसोलफ्रा गाखोजोबना दं माथो। है गोलैनाङालै, गाखोनायनोसै दिनै।
बेसेबां लागोनलाय बेयाव गाखोनायनि 10 थाखा ओइयाव थांनांगौलै बैयाव बे थांनांगौ दा ओइ आसोलफोर मा गावसोरल' बे बारदिंलायनायालाय नैबे बारदिंलायनाया बबेनिफ्रायमोनलै बैनिफ्रायमोन नामा गोजौनिफ्रायमोन नामा ओमफ्राय माथो बोखारखो बेखौलाय आं गाखोगौमोन ना नैबाव थांगोन र' स' वान्डारफुल गोलैगोन नामा बेथो थाबायनो मोनफेराखैलै मा मावग्लुंलायोलै मावग्लुंलायदों माथो आयौ थैया नङालै हिनजाव मोनखायाखै ओरैनोबा मा गेजेराव खासिना दिनै बिदिबालाय सोर फाग्ला फिसा थाबायनो हागोन बेयावलाय आइ बिदि जाबाय मेंबाय बेराय आरो दा बै सायावसो गाखोनांगौ दंबावो थुरिन न'आव दसे गोजोन दान्दिसे आराम जिरायनोसै आरो मा थुरिन न' जोंनासो गोदो बिदियाव थायोमोन बिराद मोजांमोन बे न'खौ नुनायाव अखा सेरगोन बायदि नुयो नाथाय अखा सेरा बियो बिराद साफा सिङावबो रोजोब होखानाय थुरिन न'आव थायोबा थान्दा मोनलायो नै बिराद साफा बेफोरखौ ओरैनो सिम्पोलै लुदों खोमा जायासै लुनाया जेरैबायदि लुनांगौ बेबायदि लुनो हायासै बिथांमोना होनबाबो मोजां दा नैबेयाव थायोबाथ' बिनिफ्राय अखा सेरखाया बियो अखानो गखाया नैबे बे अखा गखाया अब्लाबो जिरायनोसै दसे थुरिन न'आव गोबाव जाबायमोन जिरायनो मोनिया मजा लानोसै बारखौ दसे स' नोंथांमोनाथ' मिथिखायो दारागाव पिकनिक स्पट होनबा बयबो सिनायखायो रावबो सिनाय गैया आरो मिथियै गैया नाथाय नोंथांमोना सोरबा फैयो दंबा फैनानै नायफैदो जायगायाथ' बिराद मोजां माने जोंबो खाथिनि हिसाबै माने जोंबो बिदेशआवसो थायो नालाय ओंखायनो माने फैनाय जाया दिनै फैनानै माने बिराद मोजां मोनदों आरो जायगाखौ ओरैनो नायनायाव बिराद मोजां नुखायो बै थुरिन न'आव हाबैनो र' बेयावलाय माथो अमा हांनानै बियार गारदावनानै लोंनोसो बिराद मोजां जादोंलै होद बे न'आव थाफैनो हानायबा बिराद गोजोनगौमोनलां बिराद साफा न'आ नै बेखौ बेस्ट बानायदों न'खौ नाय बिराद साफा बानायदों न'खौ बेखौ बा गोजोन मोनखालायो बेयाव थाफैबा साफा बानायदों बेखौ न'खौ बेनो न'आ बिराद साफा ओरैजाय नायोबा बिराद साफा नुयो नै आंना बै सायाव गाखोलांनो र' मा दं बेयाव नायहैयो आङो ओरैजाय गाखोलांनि बा नोंसोरलाय मा आगोलै दोद आंखौ गारनानै मेंबायलां गाखोनाय हुदा गैया आयदै देनजार मेंबाय आं गाखोफेरा नायदि सानिफ्राय बिराद मोजां नुहुरो बिनिफ्राय बेखिनि गाखोनो मेंबाय आं दोद इसिबां दुरबल माबायदिलाय गाखोलांसैलां थाफाबाय अरजायालै थाफाबाबो सिंगेलसो लानो नागिरदोंलां सिंगेल नङालै आं डाबलसो सायाव मोनबाय आङो दहाय बिराद साफा दोमैलुलु बिराद मोजां गाखोबोनायाव बेलेग लामाजों गाखोबोबाय दा आरो ओंखारलांनाय माबा एन्जर गुदुं बायदिजोंसो ओंखारलांसै होनबा नै माथो एन्जर गुदुं बायदि लांदांसोलाय बिदिसो बुजिबाय आं केस टु नगेन स' फ्रेन्ड्स दारागाव पिकनिक स्पटआव बेरायखांनानै जों थांसै दा दसे बेरायबाय इन्जय लाबाय दा नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो मोजां मोनाखैबा डिसलाइक खालामदो आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बै बेल बायदि आइकनखौ दाबायना होबानो जाबाय दा जोङो थांसै दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन गोजोन्थों आं गय जागोन दै